ইয়াত থাকিম আৰু চৰকাৰে শুনিব লাগিব আমাৰ মানুহ আমাক লাগে আমি মানুহ নপোৱালৈকে ইয়াতে থাকিম যারা जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों इनायै बे साजा होयो आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों আজি ইয়াত আহাতো আমাৰ ইয়াত মানুহ আমাৰ গাঁৱৰ মানুহ ধৰি আনিছে সেইটো ইয়াৰ কাৰণে আহিছে আমাক মানুহ লাগে বুলি আহিছে কিয় ধৰি আনিছে সেইদিনা এইটো আমাৰ গাঁৱতে একটা ঘটনা হৈ গৈছে সেইটো ঘটনাটো এনেকুৱা হ'ল কি আমি আমাৰ এইটো বাৰীত কাম কৰি আছিলে সেইটো বাৰীত কাম কৰা সময়তে এইটো ৰেঞ্জাৰ ছাৰটো তাত আহিছে বুলি এইটো আউটড্ৰেছত আহিছে আমি জানা নাই কি আমাৰ তাত গাঁৱত আহি পেলাই সেইটো অকস্মাতে এনেকুৱা হুলস্থুল কৰি দিলে ঘৰ তাতে ভাঙাই জ্বলাই দিলে আমাৰ তিল এইটো জমা কৰি থৈ দিছিলে সেইবিলাক চবটো জ্বলাই দিছে ইয়াৰ কাৰণে আমি ফটকে আমি বুজি পোৱা নাই কি সেইটো ৰেঞ্জাৰ ছাৰ আমাৰ ফৰেষ্টবিলাক আহিছে বুলি আমি নাজানো হ'লেও আমি তাত আহিছে আমাৰ ঘৰ ভাঙাইছে আৰু আমাৰ এইটো অদুৱাবিলাক এইটো বস্তাত থৈ দিয়া সেইবিলাক উঠাই লোৱা সময়তে আমি ভাবিছোঁ এইটো চোৰ আছে বুলি আমাৰ গাঁৱৰ মানুহ চবেই ওলাই পেলাই তাক খেদিছে আৰু তাতে তাক অকণমান এনেকুৱা গণ্ডগোল হোৱা হৈ গ'ল হুলস্থুল কৰা হ'ল কিয় হ'লে আমাৰ তাত গাঁৱত গৈ পেলাই সেই যেনেকুৱা কাম কৰিছে সেইটো চোৰৰ কাম হয় সেইটো কোনো ভাল কাম হোৱা নাই যে এইটো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে তাত ডিউটি যদি গোৱা হতে হ'লে মানে সিহঁতে ডাইৰেক্টকৈ এনেকুৱা এইটো 2-3জন মানুহ আউটড্ৰেছত এইটো এফেকশ্যন নকৰিব লাগে আমাক নটিচ দিয়া নাই একো খবৰ বাতৰি নাই এইটো ডাইৰেক্ট সিহঁতে ঘৰ ভাঙাইছে জ্বলাই দিছে ইয়াৰ কাৰণে আমি খং উঠি পেলাই আমাৰ গাঁৱৰ মানুহ কটাইকেইটা ওলাই পেলাই তাক হামলা কৰা হৈ গ'ল কি বিচাৰে আপোনালোকে আমাক মানুহ লাগে এতিয়া আমাৰ যিটো মানুহ ধৰি আছে এইটো মানুহ আমাক লাগে আমাৰ 6জন মানুহ ধৰা হৈছে এতিয়া কাক ধৰা হৈছে এতিয়া আমাৰ গাঁৱৰ মতা এইটো মানুহবিলাকক ধৰিছে কি নাম জিতেন দৈমাৰী কিয় আনিছে কি কৈছে পুলিচবিলাকে সেইটো যিটো ৰেঞ্জাৰ ছাৰে কৈছে সেইটো তাক যিটো মাৰিছে সেইটো মাৰ্ডাৰ কেছ লগাই দিছে বুলি ইয়াৰ কাৰণে এতিয়া মাৰ্ডাৰ কেছত এইটো তাক ধৰা হৈছে এইটো তেওঁ মাৰিছিল না কোনে মাৰিছিল ৰেঞ্জাৰক গোটাই গাঁৱে মাৰিছে তাক অকল তেওঁ মাৰা নাই নাই আমাৰ ৰেঞ্জ এইটো যিটো জিতেনক আমাৰ গাঁৱৰ মানুহ ধৰিছে সেই অকলে মাৰা নাই আমি গোটেইখিনি ওলাই পেলাই তাক মাৰিছে সেইটো চুৰ কৰিছে আমাৰ ঘৰ ভাঙাই দিছে সেইটো কি ডিউটি যোৱা নাই কি এইটো চিভিল ড্ৰেছত এনেকুৱা যাই পেলাই আমাৰ ঘৰটো এনেকুৱা জ্বলাই দিলে আমি এনে মনে মনে থাকিম নেকি বিচাৰ কৰিবলৈ চৰকাৰৰ ওচৰত কি আহ্বান জনাব কি ক'ব আমাক এতিয়া লাগে আমাৰ যিটো মানুহ ধৰিছে গোটেইখিনি ভালেই ভাল এতিয়া লাগে আকৌ এইটো যিটো ৰেঞ্জাৰ আছে আমাক যিটো এনেকুৱা কষ্ট দিছে সেইটো মানুহ ট্ৰেন্সফাৰ কৰিব লাগে আমাক ইয়াত নালাগে এইটো ৰেঞ্জাৰ সেইটো গোটেই সদায় যাই পেলাই আমাক কয় এইটো বড়ো মানুহ বড়ো মাইকীক সেইটো যাই পেলাই সদায় লাজ লগাবলৈ এইটো বিয়া কথা ক'বলৈ আমি তাৰ মাইকী নহয় আমি মানুহ নহয় নেকি আমি হয় গৰীব হয় আমি দুখীয়া হয় হেঁতৰ নিচিনা যদি চাকৰি থকা হতেন আমি কিবা বিজনেছ খুলিব পৰা হতেন আমি সেইটো জংঘল মাজত নাথাকিলে হয় আমি এতিয়া দুখ আছে বুলি আমি আজি খাব নাই সেই সদায় গাড়ীটো গৈ পেলাই যদি আমাৰ এইটো আলু 1 বস্তা উঠায় অদুৱা আধা বস্তা উঠায় জলকীয়া এনেকুৱা আনে হ'লে মানে আমি কেনেকুৱা এইটো বৰদাস্ত কৰিম সদায় কেনেকুৱা বৰদাস্ত কৰিম আমি আপোনালোকে ৰাইজে চবে একেলগে আহিছে চবেই আহিছে আমি যদি মানুহ যদি মাৰি দিয়ে কি কৰিব লাগে আমাক আমি ইয়াত থাকিম আৰু চৰকাৰে শুনিব লাগিব আমাৰ মানুহ আমাক লাগে আমি মানুহ নপোৱালৈকে ইয়াতে থাকিম যাरा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों इनायै बे साजा होयो
आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों। बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों। आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों, खहा खालामहैयो। आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुरनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो। ओरैबायदि उफुद्रुग बे खालामहैयो। जोंनि रायजोनि गेजेराव बे थांना ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांखिना बुङो बर' जाथिखौ गासिखौबो दानस'जोबगोन, बर' जाथिखौ दोना, बेबायदि सैया, बेबायदि गाज्रि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो जोंनि गेजेरावहाय। जोङो बेफोरखौ अनेक समनिफ्रायनो जों सैसोनानै थाबोदों। रायजोफ्रा जों अब्लाबो जेबो खालामाखैमोन। नाथाय बे दाख्लै थांनाय 20 थारिखमोन नामाथाय 19 थारिख खालि थांनानै बियो आरोबाव बे थांनानै जों गामियावहाय बिना पारमिसनै बियो मानसि थाखानाय फुरानायाव थानाय बेखौ न' गोदान लुफिननो थाखाय माबादोंमोन, बेखौनो बे सावहैदों। आरो बेजों लोगोसे बियो सिबिङाखौ लखबनानै बे सावफुंदों। आरो बेजों लोगोसे बे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों। सलार दानख्रेबना गारबोदों। आरो अनेक गारि दानफ्रुदों। बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों। आरो नै बेफोरबायदि खालामनायखौ बिना पारमिसनै बे न' सावनाय मानायखौ जों रायजोफ्रा बिग्रायखांनानै जों आरथा एफारसिनि रायजोफ्रा दिनै बेनि गारिखौहाय बुख्रुबनाय जादों। बेखाय जोङो साजा होनाय जादों। बेखाय बे सासे सानै मानसिया बुवाखै, जोङो गासैबो रायजोआनो जों खौसे जानानैसो जों बेखौ साजा होनाय जादों। दा दिनै बियो जेरैबायदि जों रायजोआ साजा होदों, दिनै बियो जोंनि गामिनि बेबायदि गावबुराखौ दाय गैयै मानसिखौ बे दिनै लाबोदों। लाबोनानै दिनै बिसोरो बेबायदि केस खालामदों। पुलिसा लाबोदों नामा? पुलिसा लाखिदों। लाखिनानै रेन्जारखौ लेंहरदों, हमनानै लाखिबाय। लाखिनानै दा बिसोरो ओरै लांबाय। दाथ' बे मानसिया जेबो दाय गैयामोन। बियो ओरैबायदि बियो गावबुरा मानसि हिसाबै बियो हेल्पसो खालामदोंमोन। बे रेन्जारखौहाय अननानै बेबायदिनो खस्थ' मोननायखौ नुनानै बामखांनानै लानानै बेबायदिनो बिनि खर'फ्राव दुखु मोननायफोरखौ खाना होदोंमोन, अनसायदोंमोन। जोंनि पाब्लिकफ्रा बुबावगोन नामा बेखौ साननानै बे बादा होदोंमोन। बादा होनानै बियो अननानै गारियाव दैखांना हरदों। दिनै बेबायदि मानसि मोजांखौसो दिनै बियो आरोबाव बियो दिनै इनायै बे केस होबावबाय। दिनै दायनिगिरिखौ दिनै नोंथांमोनहा हमनांगोन। दिनै बेसेबां समसोआव बेखौ लाखिनाय जाया थानायावलाय? 3थासोआव लाखिदों। जों दा बेखौनो लुबैदों, दाय गैयै मानसिखौ जेरैबायदि बिसोरो लाखिदों, जोंनो बे मानसिखौ दानो नांगौ। जोङो बे मानसिखौ मोनाब्ला जों थाङा। जोङो नैबे सान्तिपुर थानानिफ्राय थाङा नामा? सान्तिपुर थानायावनो जों थाबाय थागोन। जेब्लासिम हगारा अब्लासिम जों थागोन। गासिबो रायजो राजा जयै फैदों गासिबो नामा? रायजोयैनो जों जयै फैदों खौसेयै। जोङो रायजोयैनो मावखादों, रायजोयैनो फैदों। रेन्जारनि सायाव माबा मोनसे खालामजानो लुबैयो नामा नोंसोर? सरकारनिसिम माबा मोनसे बुंहरगोन? जोंनि मथेथ' बे रेन्जारखौ जोंनि बे एरियायाव दोनाबा मोजां जागौ। जेन' बे सासपेन्ड जायो। नङाबा दस्राफ्राव रिटायार जायो बियो। दस्रायाव रिटायार जायो बेखौहाय लुबैयो, ट्रेन्सफार खालामो। बेबायदिनो बियो जोंनि एरियायाव थाङोबा अनेकथा बेबायदिनो बियो सोंखारिबाय थागोन। नोंसिनि हमजानानै दोनजानाय मानसिखौ नोंसिनो दानो नांसिगोन नामा? दानो नांगौ जोंनो बे मानसिखौ। जों मोनाबा जों रायजोफ्रा थाङा। नोंसिनि सोरखौ हमदों? मा नामखौ? जितेन दैमारि। जितेन दैमारि बेखौ हमदों। मोनसे गोजोनथाव खौरां। थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो